आं एक्चुअली जइन जायाखै किन्तु जोङो तामुलपुर समस्तिनि कैंडिडेट जितु तामुलपुर समस्तिया गिदिर समस्ति मोनसे आरो बुद्धिजीबीनि समस्ति गियानी मानसिनि अभाब गैया बेहाय आरो प्लास विभिन्न जाति जनगोष्ठी थानाय समस्ति बेहाय जोबोद किसुमान खामानि डेभलपमेन्ट खामानि मावनांगौ दंबावो आरो बेफोरखौ गासैखौबो सालिजारि नायनानै आं एबारनि कैंडिडेटफोरखौ जितु आं भटार सासे कैंडिडेटफोरखौ नायनानै लेह बर' बिथांनि व्यक्तित्वखौ आं मोजां मोनदों आरो बिथाङा जग्य व्यक्ति होननानै आं सानना लादों आरो ओंखायनो आङो पार्सनेलि बिथांखौ आं समर्थन होनो आगबारिदों आरो दिनैनिफ्रायनो आङो केम्पेनिंखौ स्टार्ट खालामबाय गतिके लेह बर' बिथाङा गोबां भट लानानै देरहागोन बे सैथो आरो बिथांनि देरहानायाव आंबो एसे हेफाजाब होफादेरनि होननानै ओंखारफादों बिथाङा गियानी मानसि गोरों मानसि समाजकर्मी आरो बिथाङा जुदि प्रतिनिधि खालामोब्ला तामुलपुर समस्तिखौ मोजां जायगोन डेभलपमेन्टजों लोगोसे गासैबो जनगोष्ठीखौ एकेलगे बिथाङा दैदेननो नेतृत्व होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ ओंखायनो आं बिथांजों पार्सनेलि सिन्था सरसा खालामनानै ओंखारदों आङो UPPL दोलोनि हाइकमान्डजों गाज्रि जालायनानै ओंखाराखै गाज्रिबो मोनाखै आं टिकेट दाबिदारमोन टिकेट आंनो होआखै दस्रा जग्य व्यक्ति साननानै बिथांनो होदों आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आं गाज्रि मोननाबो ओंखाराखै किन्तु बाथ्राया जाहैबाय तामुलपुर समस्तिखौ नेतृत्व होनो नांगौब्ला गोरों मानसिनि प्रयोजन आरो आंनि नोजोराव लेह बर' बिथाङा जग्य व्यक्ति होननानै सानना लादों आं बेनि थाखायनो पार्सनेलि आङो सापर्ट होदों ना बे जोंहा हाइकमान्डनि बाथ्रा जाहैबाय हाइकमान्डआ जि डिसिसन लायो आं बेखौनो खर' गंग्लायना लागोन किन्तु आंनि जितु डिसिसन आं अटुट आङो तामुलपुरनि ग्रेटार इन्टारेस्टआवसो आङो सिन्था सरसा खालामनानै आं डिसिसनखौ लादों आरो आंहा आंनि लाइफआव आं खुनु पलिटिक्स कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं ओंखारखाला MLA MCLA MP खुनु माने कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं ओंखारला ओंखायनो आङो जायखौ मोजां नुयो आं बेजोंनो सक्रिय भाबे नांगोन पलिटिकल पार्टियाव सक्रिय भाबे थागोन आङो सक्रिय भाबे पलिटिकल पार्टियाव थागोन अनलि कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं थाया बेखौ आङो डिसिसन लाबाय लाइफआव फिउचार आं पलिटिक्सआव थागोन सक्रिय पलिटिक्सआव थागोन किन्तु कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं थाया आं माने इलेक्शनाव गेलेला एनि इलेक्शन आं गेलेला बिजाथि जाला UPPL निफ्राय आङो आं बिदि फन माने सासे कैंडिडेटजों सासे मोनसे दोलोनि कैंडिडेटजों ओंखारनाय लोगो लोगोनो विभिन्न धरननि कुइसन फैखागोन सोंलु सोंला फैखागोन नोंथाङा UPPL आव हाबबाय नामा UPPL आव हाबगोन नामा खिन्थु आं हाबाखै पार्सनेलि आं सापर्ट खालामदों लेह बर' बिथांखौ बिथांनि व्यक्तित्वखौ नायनानै आं सापर्ट खालामदों आङो ओंखारदों आरो बिथाङा देरहागोन आरो बिथाङा 100% देरहागोन गोबां भट लानानै देरहागोन आङो BPF नि बिजाथि आं नायबाय सालिजारि नायबाय 11 जन कैंडिडेट अनलि BPF नङा जुदि बे 11 जननि भितराव आं जेरैबायदि माने जग्य व्यक्ति होननानै बासिना लादों लेह बर' बिथांखौ आंनि बुंनायनि आंनि माबानि ओंथिया बे नङा जे बाकिया अजग्य व्यक्ति बाकी कैंडिडेटफोरा जग्य गैया आं बेखौ बुङाखै आंनि नोजोराव आं लेह बर'खौ आं जग्य व्यक्ति आरो बिथाङा नेतृत्व होनो हागोन कारण
বিভিন্ন दल संगठन अनुष्ठानफोरजों प्रतिष्ठानफोरजों बिथाङा लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदों गोबां समनिफ्रायनो आरो ससियेल वार्कार हिसाबैसो आङो बिथाङा जे मोजां मानसिनो दायित्व होयोब्ला समष्टिया मोजां जायो मोजां डेभेलपमेन्ट जायैगोन जों बिखौ गासै आंनि चिन्ताधाराया मा जे तामुलपुरा उन्नति जानांगो तामुलपुरा जौगानांगो आरो गासैबो जनगोष्ठीखौ समानै अननानै सोलिनांगो बिदि साननासो आङो बिथांखौ सापर्ट होदों मदद होदों आं बुंखाबाय 11 जन केन्डिडेटनि भितराव आंनि नोजोरा आंनि बासिनाया तामुलपुरखौ नेतृत्व होनो हागोन होननानै साननाया लेह बर' बिथाङा आरो बिथांनि थाखायनो आंनि नोजोराव बिथाङानो जग्य व्यक्ति आं सानदों पार्सनेलि गुबुना मा सानो साना आं मिन्थिया किन्तु लेह बर' बिथाङा नेतृत्व होनो हागोन जिहेतु बिं एक्स MLA आंबो सासे MLA मोन बे तामुलपुर ओनसोलनि रायजो आंखौ गोबां अननानै रायजोआ भट होनानै आंखौ बिधायक बानायदोंमोन आंहाबो मोनसे कर्तब्य दङ मोजां मानसिया नेतृत्व होनाया मोजां मानसिनि आखायाव दायित्व होनाया जोंहाबो बिनि भटार रायजो हिसाबै बिनि नागरिक हिसाबै जोंहाबो कर्तब्य दङ होननानै आं सानो आंनि फैनाय थांनायाव महाजोदा खहा जागोन जायैखो आं मिन्थिया आंथ' सासे साधारन कर्मी आं फैनाय थांनायाव जेबो आं सानो जेबो खहा जाया होननानै आं सानो नायनि फार्स्टलि जोङो इलेक्शननि बाथ्रा सिन्था खालामदों जइन जानाय हयथ' आं उननि इलेक्शननि उनाव आङो डिसिसन लायगोन दा खाद्यते आङो आंनि डिसिसना कुनु एनि कन्टेस्टिं पलिटिक्सआव आं हाबला इन फिउचार आंनि लाइफआव पलिटिकल पार्टियाव थागोन ना थाया बेखौ आङो इलेक्शननि उनाव डिसिसन लागोन दिनैनिफ्राय निश्चय आं बाहागो लासिगोन UPPL दोलोनि जानानै आरो जेरैखि जाया बिथांखौ देरहानायनि खामानि आं मावगोन